everyone, welcome back to my YouTube channel. Tani hi, आङो दाबसे जायगायाव थांनो थाखाय देलायदों आरोना रेडि जादों थ' आं दिनैहाय नै दखना गानबाय आं लरेसनि दखना गाननानैहाय बेबायदि थांनोसै आं अबाव थाङो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो लोगोसे दायो नै आङो गेटनिफ्राय ओंखारफैबाय मोखाङावनो जाहैबाय नै हाबा मामियाबो ओंखारबाय ओमफ्राय बाबुआखौ बाबाया लानानै थांजेनबाय आरोना नोंथांमोननो आं देखायनोसै बाबुआ लाजिदों आरो दायो गिफ्टखौ होनानै लाहैग्रोनोसै जोङो दिनैहाय न' खाथियावहायनो सासे बेंगलिफोरनि हाबा दं आरोना এই যে আন্টি সুন্দরী লাগছে তো बे आन्टिनिनो फिसालानि हाबा तो जोङो गासैबो इनभाइटेड खाथिनि नालाय तो बेखायनो जोङो फैबाय दिनैहाय मामिया थांनानै गिफ्ट हरबाय दायो जानायनि फारसे जों थांनोसै जाहैग्रोनोसै হ্যাঁ পরে দেখবে ইউটিউবে সবাই সুন্দরী লাগছে আজকে সুন্দরী সবাইকে মিষ্টি পান পকোড়া বানাই গেছেন দङ पकौड़ा जानो नेदों रेरे बाबु पकौड़ा जानो पकौड़ा गोथावानो खालामबो गाज्रि नङा आंनि फिसाला देवानि गानै दाने जलेबि जालायनोसैलाय बाबुआ जा मोजां मोनखादों डाइनिं हॉलाव जानो हाबफैबाय बाबु